गासै नायगिरि बिथांमोनखौ खनसे फिन बरायहरनो थाबाय लोगोफोर बे आंनि लावदुम अफिसियेल चेनेलाव लोगोफोर थासारिया बिराद गरम बिराद इन्ट्रास्टेड जानानै फैगासिनो दं बिटिसि हालामाव जेरै बिटिसि एबा बिटिआरआव इलेक्शननि थासारियाव बिपिएफनि हान्जाया पिएम पार्टि लानानै रंजानायखौ नुनो मोन्दों लोगोसे पटका बम गावनायखौ नुनो मोन्दों फेमिलियैनो गासैबो न'खरनिफ्राय लानानै बिपिएफखौ देरहासिगोन होननानै गासैबो गोसो गोसार मोसादों गोसो होस्रिखावनायखौ नुनो मोन्दों नङा होमबा लोगोफोर नोंथांमोना ससे क्लिप भिडिअखौ नायनो लायोबा बिराद मोजां मोनगोन लोगोसे बे भिडिअआ बहुत एक्जाक्टलि बहुत भाइरेल जागासिनो दं आरो लोगोफोर जानांगौ जोंनो माने हारिखौ फोसाबनो थाखाय जोंनो सासे चिफ नांगौ नङा होमबा लोगोफोर सासे जोंनो लिडार नांगौ नङा होमबा लोगोफोर बर' हारिखौ फोथांना लाखिनो थाखाय बर' हारिनि खैफोदखौ बासायनो थाखाय जोंनो सासे सरकार नांगौ नङा होमबा लोगोफोर बेनिखायनो जों गासैबो दा माने गासैबोनि गोसोआव माने हाग्रामा सार बिपिएफखौ देरहागोन होननानै इन्ट्रास्टखौ नुनो मोन्दों लोगोसेयै गथ' गथाय गासैबो मोसानायखौ नुनो मोन्दों आरो जानांगौ सोरबा सासे जेनगोन सोरबा सासे देरहागोन नङा होमबा लोगोफोर बेनि गेजेरावनो माने मोनसे इन्ट्रास्ट जायो दा हमना ला बिपिएफखौ जेनेबा हाग्रामा सारखौनो देरहागोन होननानै गासिबो थांखिनानै दङ लोगोसेयै बेनि केडारफोरा बेनि आगसि आखाइबो लिडारफ्रा माने बे पार्टिजों मोसानाय होनायखौ नुनो मोन्दों होननानै नोंथांमोना ससे क्लिप भिडिअखौ नायना लादों